दिनै फेस वाइसआव होबोबाय थादों गासै जोङो जायफोर दिनै मुंख्लं जोंहा गासै मोनथाम सुक्ति जाबाय बिएसि सुक्ति बिटिसि सुक्ति आरो बिटिआर सुक्ति बे सुक्तिनि गेजेरजों जोंनाव मोनसे लेस फैदों बिलखि सुक्ति खालामनाय लोगो लोगो 2626 सन 2624 आरो नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनाव मोनसे लिस्ट फैदों 3111 जन दिनैसिमबो मोनसे लिस्टआ दिनै जादों आरो गोबां एनडिएफनि गोबाव बोसोर सोमावसारनायाव मुंख्लं जानाय गोबां माखासे जायफोर जोहोलावफोर बिथांमोननि दिनै लिस्टआ दासिमबो क्लियार जायाखै ओंखायनो जोङो डिटेल्स बुंनो हाया अब्लाबो जोंनाव मोनसे लिस्ट दङ 3000निबो बारा एनडिएफनि आरो 2626 जन दिनै 5000निबो बारा जायफोर दिनै मुंख्लं बे मुंख्लंफोरनि गेजेराव जों बिटिसि सरकारनिफ्राय मोनसे फेस वाइसआव होबाय थादों एबा जों बिटिसि सरकार जानाय लोगो लोगो जोंनि बिपिएफ सरकारनि माने हाग्रामा महिला साननि दैदेननाय बे सरकारनि दिनै जोङो 204 दिनै चेक रानगोन ओंखायनो दिनै जों बेखौसो बुंगोन जे बयबो मोनगोन जोङो बयखौबो होनो सेस्था खालामगोन ओंखायनो दिनै जायफोर मोनबाय आरो जायफोर मोनाखै बे मोननायफोरखौबो जोङो फेस वाइसआव जों होलांनो थाखाय बिटिसि सरकारनिफ्राय जों बेखौ नाजाबाय थादों ओंखायनो जोंनि हाग्रामा महिला सानखौ जों धन्यबाद होथारनांगोन मानो बिथाङा नाजानायनि गेजेरजों दिनै 204 खौ जों पास होनो हादों आरो उननि समफ्रावबो जों होलांगोन ओंखायनो दिनै जोङो मुंख्लंफोरखौ जों बेसेन होथारनांगोन जोंनि गेजेराव जोङो दिनै जि मोनसे पजिसन मोनदों दिनै जों मोनसे दिनै बिटिसि दिनै सरकार खुंनायनि खाबु मोनदों दिनै मुंख्लं बिथांमोना जुदि थै आरो जिउ बिथांमोना बावसोमोनब्ला दिनै जों बे अबस्थायाव मोननो हानाय नङामोन ओंखायनो जों बिथांखौ सनमान होथारनांगोन आरो ओंखायनो नै जायफोर दिनै मुंख्लं फेमिलि बिथांमोनखौ बुंनो इच्ছা खालामदों जे जोंनि गेजेराव सम मुंख्लंफोरखौ लानानै मालाबा गावनि गेजेरावनो गावनि व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय जों मुंख्लंफोरजों लानानै मालाबा राजनिति खालामनो नागिरो ओंखायनो दिनै राजनिति खालामनो नाङा जोंहा आरो जोंनिफ्राय जोंबो क्लियार बुंखागोन दिनै मुंख्लंफोरखौ लानानै जों राजनिति खालामनो सानाखै दिनै बेहाय दिनै लिस्ट मोनसे जोङो 204 दिनै लिस्ट खालामदों बेखौ मोजां मोनसे सारिजारि खालामनानै जों बे लिस्टखौ जोङो गासैबो लानाय जादों ओंखायनो दिनै जायफोर दिनै बे लिस्टआव हाबाखै बे लिस्टआव दङ मुंख्लंफोरनि लिस्टआव दङ नोंथांमोना साननानै जोंना लिस्टआ गैला नामा बेखौ साननो नाङा बिथांमोननि लिस्टआबो दङ खिन्थु जों बेखौ फेस वाइसआव गभर्नमेन्टआ जेब्ला मोनसे इयारलि मोनसे मुंख्लंफोरनि नामाव बाजेट होयो बे बाजेटनि जुगिदि बे बाजेटफोरखौ जोङो बेसेबां मानसि बेनिफिसियारि जों होनो हागोन बेखौ जोङो सावरायलायनायनि गेजेरजों बे लिस्टखौ सेलेक्ट खालामनाय जायो ओंखायनो आं खावलायगोन दिनै जायफोर बे चेकखौ मोनबाय बिथांमोना जाहाथे मोजाङै बै मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै मोजां बेबहार खालामगोन आरो जों सम खोनानो मोन्दों जायफोर दिनै बे चेकखौ लांगोन बे चेक लांनायनि गेजेराव गोबां जोंनि माखासे गेजेरनि मानसिफ्रा मालाबा बै मुंख्लंफोरनि मोननाय बे फैसाफोरखौ मालाबा एसे बोसोर खालामनो नागिरनायखौ जों खोनानो मोनो जाहाथे बेफोर जानो नाङा जों सनमान होनांगोन गावनि न'खरनि बिदा फंबाय बिमा बिफा गासैबो खुला बाय बाहागि बिथांमोना सुप्रिम सेक्रेटारि खालामनानै दिनै जोङो मोनसे बिथांमोननि सनमान होनाय बे रांखौबो जुदि जोंनि गेजेराव जायफोर दिनै थांनानै दङ बिथांमोना जुदि बिनि गेजेराव एसे बे थाखाफोरखौ लानानै जुदि बे फैसाफोरखौ लानानै जुदि राजनिति खालायोब्ला बेखौ लानानै जों बेले खालायोब्ला जों बारा मोजां नङा ओंखायनो आंनि बुंगोन आंबो सासे माने मार्टियास फेमिलि भिक्टिम हिसाबै सासे रिभलिउसनारिबो बुंगोन आङो बयखौबो खावलायहरगोन दिनैनि बे मन्चनि जुगिदि खावलायगोन जों मुंख्लंफोरखौ सनमान होथारनांगोन दिनै जोङो जायफोर दिनै सरकाराव दङ जायफोर दिनै जोंनि बे सियाराव जिरायनानै दिनै जोङो माने सरकार सालायदों जोङो हदाय नोंथां मुंख्लं न'खरफोरखौ लानानै सावरायबाय थानाय जायो मानोना
जोंनि हाग्रामा महिलारि सारा खोब सिरियास मोजाङै सिन्था खालामबाय थादों जों मोदाय बांफ्रोम न'खरफोरनो जोङो माबायदि बिथांमोन सन्मान होनो हागोन बिथाङा खोब सिरियास ओंखायनो जोङो मोनसे डिसिसनबो लाबोदों एबार हाग्रामा महिलारि सारा मोनसे डिसिसन लादों जोंनि बिपिएफ जोंनि गभर्नमेन्टआ डिसिसन लादों जायफोर दिनै मार्टियार्स फेमिलिफोरनि थाखाय जोंनि बिटिसि सरकाराव बेसेबांनोखि साख्रि ओंखारगोन बे साख्रिनि माने 3% जोङो बिथांमोननो थाखाय मोनसे खथा दोनबावदों मानोना जोङो 3% मोनसे खथा दोनदों बिथांमोनजों साख्रिखौ जोङो मार्टियार्स फेमिलिफोरा मोननो हायो बेखौ जोंनिफ्राय डिसिसन लादों ओंखायनो जोङो बेखौ खावलायगोन जोङो अराय सन्मान होनो रोंनांगोन नंगौना नङा बे गाज्रियानो मोजां जादों 3% जोङो मार्टियार्स फेमिलिनो साख्रि होनो थाखाय जोंनि सरकारा डिसिसन लादों बेथ' गाज्रि नङा गाज्रि बियो बेथ' गाज्रि नङा होमब्ला बे मोजां ओंखायनो जों सन्मान होनो आरो जोङो थांनाय सरकारा बिथांमोना जाय मुंख्लंफोरनि थाखाय 5 लाख होनांगौमोन बिथांमोना 3 लाख होदों होननानै खोनानो मोनदों आरो जों बिदि खालायाखै एबार जोंनि सरकारा जिथु डिसिसन जादों सुक्तियाव जि रां मोनदों माने हरदों सरकारा बे फैसाखौ जोङो थाइसेबो एप्लाइ खालामनो दिनै जानाय नङा माने 5 लाख जोङो कमप्लिटलि जों 5 लाख जों होखागोन आरो ओंखायनो दिनै गोबां मिथिगौ जायफोर मार्टियार्स फेमिलि नङा होमब्ला मुंख्लं न'खरफ्रा मिथिगौ सासे दावहायाव थाङोब्ला दावहानिफ्राय जुदि न'खराव जुदि गिदिंना फैफिनाब्ला माबायदि जायो गोबां दुखु दाहा दङ आरो दिनैथ' मिथिखागौ दिनै जोङो एनडिएफबि जायफोर न'खरनि मुंख्लं बिथांमोननि गोरबोआव जि मोनसे दावदा जि मोनसे दुखु दाहा रावबो बेखौ बुजिनाय नङा मुंख्लं न'खरनि दुखु दाहाखौ रावबो बुजिनाय नङा बिथांमोना गोबां गावनि दिनैसिमबो गावनि फंबायानो जा गावनि बिदायानो जा गावनि गथ'आनो जा दिनै बिथांमोना दिनैसिमबो गोथै सहफोरखौ दिनै न'आव दाबो सफैयाखै ओंखायनो जों बिथांमोनखौ मार्टियार्स होननानै जों सन्मान होनो रोंनांगोन जोङो बर' जाति हिसाबै जेब्लासिम थांना थागोन जोंनि मोनसे बे जारिमिनाव सनानि हांखोजों जों मार्टियार्स फेमिलिखौ जों बयबो जाहाथे इयुन जोलैनि गथ'फ्रा मोजाङै जाहाथे बेखौ बुजिनो हायो आरो जाहाथे जथन लानो हायो ओंखायनो आङो दिनै बारा गोलाव बुंनो सानाखै मानोना दिनै जोङो बयबो बुजिगौ गोबां दुखु खस्थ' जानायनि गेजेरजों नोंथांमोना दिनै जों क'क्राझारनिफ्राय लानानै धेमाजि आरो गुबुन जिल्लानिफ्राय ओरैबायदि फैनानै नोंथांमोना बे सफैनो हादों ओंखायनो आं धन्यबादजों जाहाथे बयबो जाहाथे मोजाङै बे सेक्टरखौ लानानै मोजां ব্যৱহাৰ खालामो সকলোকে মই অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ যিবিলাক শ্বহীদ পৰিয়াল আজি ইয়াত উপস্থিত হ'লে যাতে সকলোৱে আমি যিটো বিটিচি চৰকাৰ পালন কৰা যিটো 5 লাখ টকাকে আমি চেক বিতৰণ কৰিব গৈ আছোঁ আমাৰ চৰকাৰৰ সন্মানীয় মুৰব্বী হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া শ্বহীদসকলক এটা সন্মান দিছে আৰু আমাৰ চৰকাৰে আমি যিটো 5 লাখ টকাকে শ্বহীদ পৰিয়ালসকলক দিবৰ কাৰণে অলৰেডি আজি আমি 204 জন শ্বহীদ পৰিয়ালক আজি চেক বিতৰণ কৰিম আমি যোৱা চৰকাৰে 5 লাখ টকা নহয় তেখেতে 3 লাখে শ্বহীদ পৰিয়ালসকলক দিছিল কিন্তু আমি এইবাৰ এনেকুৱা ধৰণৰ আমি কৰিব বিচৰা নাই যাৰ কাৰণে সকলোৱে জানে শ্বহীদ পৰিয়ালৰ সকলো মানে দুখ বেদনা অকল শ্বহীদ পৰিয়ালসকলে গম পাব ইয়াৰ কাৰণে আমি সকলোৱে আজি তেখেতসকলক সহযোগিতা দিবৰ কাৰণে আহিছোঁ ইয়াৰ কাৰণে মই সকলোকে ধন্যবাদ দিছোঁ আৰু আজি যিবিলাক আজি ইয়াত উপস্থিত হ'লে শ্বহীদ পৰিয়ালসকলে যাতে আপোনালোকে সেই পইচাটো লৈ যাতে আমাৰ মাজৰ শ্ৰেণীবিলাকে মাজৰ শ্ৰেণীৰ ব্যক্তিসকলে এনেকুৱা ধৰণৰ কৰিব বিচাৰে কিছুমান নাম কিছুমান সহায় কৰাৰ নামত সেই পইচাটো কিছুমান অলপ আধা অংশ তেখেতসকলে ল'ব বিচাৰে যাতে এনেকুৱা নহয় ইয়াৰ কাৰণে মই সকলোকে অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ যাতে এই পইচা কোনো ৰাজনীতি কৰিব নালাগে আৰু মাজৰ মানুহবিলাকে যাতে টকা পইচা যাতে দালাল নকৰে সেইখিনি কৰি মই বক্তব্য ইয়াতে সামৰিব ধন্যবাদ থেংক ইউ
नै 10 मिनिट जाबाय गोजोननाय थाबाय